Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरायनाय बावहरनाय थाबाय। स' दिनैनि भिडिअआ दिनैहाय नै जोङो थांगासिनो गुवाहाटी इन्टारनेशनेल एयारपर्टआवहाय बेनिफ्राय थांगोन जों मुम्बाइ ओमफ्राय मुम्बाइनिफ्राय जों थांगोन मालदिभ्स आंनि वाव मा होनो आंनि ड्रिम जायगा बियो मालदिभ्सआ स' आं बिराद हेपि स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थुदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो बर्डिं पासखौ मोनबाय जोङो ओमफ्राय जोंना फ्लाइटआ इन्डिग'निमोन आरो इन्डिग' ओमफ्राय बेवहायनो लिरनाय थाजोबखायो ओमफ्राय माखासे रोङि नोंथांमोनखौ आं बुंनो सानो जे फ्लाइटआवहाय फार्स्ट टाइम गाखोनोबा माबायदि मा खालामनांगौ बेखौ आङो आंनि बोसोरसे सिगांनि भिडिअ होनाय दंखायो आरो मामाखौ आङो कलकातायाव फार्स्ट टाइम मामाखौ लांदोंमोन बे भिडिअआवहाय नुनो मोनगोन नोंथांमोना एसेबाबो हेल्प जागोन आरो जाय गिबि खेबनि थाखाय फ्लाइट गाखोगोन आरो जायफोरा गोरोंखा बिसोरनोथ' दरखार गैया फोरोंलायनो नङा होमबा फ्लाइटआव थांनायावहाय नुडल जाखायो नुडलखौ आं जायाबा सुखुखाया आं बिराद मोजां मोनो आरो चिकेन नुडलखौ ओमफ्राय बिसोरो भेजनिसो जादों आंना चिकेन मसाला बिसोरना भेज मसाला नुडल जादों आरो बिसोरो आंहा जाहैबाय चिकेन बेदर गैयाबाथ' जाखाया
गोसोखौ मोजांथार मोनदों गारि लानानै हटेलसिम थांनोसै दायो माने जोंनि जिथु लागेज ना बे लागेजखौ माने डाइरेक्ट मालेयावसो मोनहैसिगोन आरो ओमफ्राय जों सानदोंमोन आरो मुम्बाइआवनो लाखिगोन माने जों मुम्बाइआव थागोन नालाय बेयावहा ओरैनोथ' 2-3 आवार्सबाथ' जों एयारपर्टआवनो टाइम स्पेन्ड खालामनो हागौमोन खिन्थु दा माबायाव जाबायना नेक्स्ट डे जेनेबा दायो 11आवनो मोनफैबाय जोङो मुम्बाइआवहा ओमफ्राय गाबोनो 10:30आवसो दङ आरो फ्लाइटआ मालेनि थाखाय ओंखायनो जोङो याव हरसे थानोसै आरो मुम्बाइआव ओमफ्राय नै दा एयारपर्टनि 1.4 किल'मिटारसो जागोन नामाथाय बे ITC माराठा हटेला आरो ओमफ्राय बेयावहाय रेस्ट लानोसै मानो होनोबा दहयो माने जाय दिना फैदोंमोन बे दिना 4 AM आवनो सिखारनानै बिराद दुगैनानै मानानै रेडि जाना फैबायना उन्दुनो मोनाखैमोन आरो फ्लाइटआवथ' सान्थि नालाय ओमफ्राय नैबेयाव नै सान्थियै थानोसै ओमफ्राय आरो दुब्ला रेस्ट लानानै नेक्स्ट दिनाव थांनोसै स' थेंक इउ स' माच गाइस आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय लाभ इउ बाय बाय Slipper nó khi mà nó lén kìa Nâng nhà lại có được slipper ở lại ơi hơi đẻ không đắt đỏ Buffalo Buffalo sih le Marthan na menua bayi ke kan apa Gue kayak sih tanpa rasa lah Này với cả bà hay cái điều Mày hiểu về đó nhiều hay mà là khởi hay làm gì coffee birat ungkam ke beda bumun pila oi 45 minutes sabai tho joldi bihordu next time Mumbai phoi batai bai building ko thagan higher daw i sân nén nhỉ hả cô đúng sai Zagrun sila मुम्बाइआवहाय बिराद कर'ना भाइरासबो माने बारिबाय थादों आरोना ओमफ्राय लकडाउनबो ना जों फैनाय दिनानि हरनिफ्राय लकडाउन जादों आरो मुम्बाइआव बेखायनो जेरावबो बेरायला बेरायसि गैया दुमफ्ला उन्दुनोसै